এনভাইৰনমেণ্ট ইমান সুন্দৰভাৱে গাই তেওঁ মই নিজে তেওঁক প্ৰশংসা কৰিছিলোঁ। খুবেই সুন্দৰ গীত গাই তেওঁ, আৰু তাৰ বাবে এবাৰ জোৰদাৰ হাত চাপৰি। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दा बे जाहैबाय नोंथांमोना बावैसो बड'लेण्ड रादाबाव नुदों जानांगौ, माने सारमोनहा आपल'ड खालामना होदों। दा बे मेन जाहैबाय 29 आरो 30नि थाखाय थांनोसै, माने दा एप्रिल नालाय 29आव जों 28आव थांदोंमोन, 29 30आव प्रग्राम जाबाय एनुवेल ग्रेन्ड सेमिनार आरो बेयो प्रेस कनफारेन्स जानानै। दा बेवहाय आं बाहागो लानो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय माने गुबुन गुबुन जायगा डिस्ट्रिक्टनि गासिबो दंजोबोमोन, बाहाय बिराद गोबां दंमोन बादायारिफ्रा। दा आंहा माने खाफाल गोनांखौ होनजायो जाहैबाय। दा आङो बेस्ट सिंगारनि प्राइजखौ लाना फैनो हादों आरो दा आं नोंथांमोननो डकुमेन्टसखौ दिन्थिनो सानबाय। नैबे जाहैबाय उथा नुनाय जासिगोन नै सार्टिफिकेट टिकेट ओमफ्राय बाहागो लानायनि थाखाय ओमफ्राय मेनाथ' नैबे जाहैबाय उल्था जाबाय नुनाया बेमोन आरो दा आं बेखौ मोनबोनो हादों बेस्ट सिंगारनि। थारमाने आं ट्रेडिसनेल ड्रेस लानानै गाननानै पार्टिसिपेट खालामनाय जादोंमोन, जोंनि बर'निखौनो दिन्थिहैदोंमोन आङो। दा बेवहाय माने बिसोरो गुबुन हारिया जोंनि ट्रेडिसनेल ड्रेसखौथ' मिथिखायो आरो जोबोद मोजां मोनखायो बिसोरो, रावफोरखौ मोजां मोनो, माने एक्टिभिटिसखौबो बिसोर गोबां मोजां मोनो आरो बांसिन फल' खालामनो नाजायो बिसोरो। बांसिन माने नामखौ खोनानानै बांसिन मिनिदोंमोन बिसोरो, ओमफ्राय नामखौ बुजिया नालाय आरो बिसोरनि उच्चारणाथ' एसे आलादा जायो। ओमफ्राय आङो बुजायबाय बिनि मिनिङा मा बेखौ, ओमफ्राय बेखौ मिथिनानैसो बिसोर एसे मोजां मोनबाय आरो होमबाथ' नामा मोजांथार, ओंथि गोनांथार होननानै बिसोरो मोजां मोनबाय आरो। दा बे मेन प्राइज मोननाया जाहैबाय आङो बांसिन हारिमुआव बिदिनो मेट्रिक पास जानायनिफ्राय लानाय जादों आरो मेट्रिक पास, ओमफ्राय बिदिनो कलेज हाबजेननायनिफ्राय आङो इन्टारेस्ट लाजेननाय जादों आरो दा आङो उन्दैयावनिफ्रायनो एसे मोजां मोनखायोमोन। बिदिनो आदैमोन जेनेबा आदै रामेश्वरमोन, बिसोर केसिअ दामोमोन, सिफुं दामोमोन, बेफोरखौबो खोनासंनो मोजां मोनखायोमोन आङो। आरो रहिन सार दं जोंना, बिसोरबोथ' बयबो मिथिखायो बेखौथ', रहिन सारखौथ' जोंनि बर'फ्रानो। दा जोंनि एखे गामि जाहैबाय, ओमफ्राय आं दा रहिन सारनावनो माने बे गाननि माबाफोर प्रब्लेम जायोबा आं बेनावनो सोंहैनाय जायो आरो रोंगौथिफोरखौ सारनावनो लायनाय जायो आरो। ओमफ्राय दा बे सारनिफ्रायनो आङो दा बावैसो ट्रेडिसनेलाव बे क'क्राझार फाइन आर्ट्स कलेजाव माने बे खालामनो हाबाय आरो बे मिउजिकआवनो ट्रेडिसनेलाव सङाव। बे बांसिन आङो माने खननायखौ मोजां मोनो, ओमफ्राय मिउजिकखौ मोजां मोनो आरो दा ओमफ्राय माने मानसिफ्रा सोरबा सोरबा सिनायो बा सोरबा सोरबा सिनाया आंखौ बांसिनानो। माने दा आङो स्टेज लाइभ पारफरमेन्सआव बांसिन किबर्डफोरसो दामनाय जायो, खननायखौ बारा जाया नालाय। दा बांसिन आङो माने खननायाव गोसो लानाय जायो आरो। ओमफ्राय दा माने बारा सिनायनाय गैया नालाय, ओंखायनो बारा प्रग्रामखौ मोननाय जाया लाइभ पारफरमेन्सनि थाखाय। दा मोनोबा थाङो आरो आंबो, दा आंखौ बारा सिनाया नालाय सारमोनहा, बे जोंनि हारिमुनि मानसिफ्राबो सोरबा सोरबा बांसिन सिनाया नालाय बेखौ बारा खेल लानाय जाया आरो। दा आं दिनै बे प्राइजखौ मोनबोनो हानाय गोजोननाय मोनदों आरो जोंनि बर'निखौबो आङो माने फोसावनाय जाहैबाय, बर'नि जोंनि एक्टिभिटिसखौ। बेनो आरो दा मा होनबावनो, आरो आङो बड'लेण्ड रादाबनिसिम साबायखर बावनाय थाबाय। आंनि माने मा होनो खौरां, माने आंनि खौरांखौ आपल'ड खालामना होनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो। दा मा होनबावनो, आंहा बारा बुंनायखौ बारा आइडिया गैया। Sing a border song means এতিয়া তো বিহু শেষ হোৱা নাই ন, বিহু না ভলিউমটো দি দিব। আৰু লগতে আমাৰ যিসকলে দক্ষিণা পিন্ধি আছে, কোনোবাই পিন্ধি আছে আগফালে ডেন্স কৰিব চাউণ্ড দি দিয়ক, চাউণ্ড
Thank you, thank you. Selfie tora tora le. Selfie le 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 le. Selfie tora tora le. Mili juli re, nina nina, dina ke dina, mobile dina. Mili juli re, nina nina, dina ke dina, mobile dina. Dina ke dina, hare dina chikale. Selfie le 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 le. Selfie tora tora le. Thank you so much. আৰু এইবাৰ আহি আছে আমাৰ মঞ্চত বুদ্ধিমান বসুমতাৰী। তেওঁৰ গীত প্ৰথমে শুনিছিলোঁ আৰু ইমান সুন্দৰভাৱে গাই তেওঁ মই নিজে তেওঁক প্ৰশংসা কৰিছিলোঁ। খুবেই সুন্দৰ গীত গাই তেওঁ আৰু তাৰ বাবে এবাৰ জোৰদাৰ হাত চাপৰি। হয়, শুভকামনা থাকিল যাতে ভৱিষ্যতলৈও তেনেকেই সুন্দৰকৈ গাই থাকে। दा आङो बिदिनि थाखाय एसे दोनथ'सै जै बर' हारिनि जै बर' बिमानि जै दा आं मोनसे मा होनोसै दा नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो आरो आंखौ सापर्ट खालामलांदो आरो जाहाथे आङो इयुनाव मोजां मोजां भिडिअखौ लाबोनो हायो नोंथांमोननि थाखाय आरो आंनि पारफरमेन्सखौबो आङो नोंथांमोननो फोसावनो हायो दा बेखौनो आं आसा खालामबाय थ' आं उनाव भिडिअखौ मोजां मोजां लाबोबावगोन थ' दिनैनि थाखाय आं एसेयावनो फोजोबसै बाय बाय।